खुलुमबाय दिनै 12 डिसेम्बर 2023 मंगलबार करीमगंजनि सासे गारि ड्राइभारखौ काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचराव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय मितु बिश्वास। मितु बिश्वासआ थांनाय सनिबारनिफ्राय न'निफ्राय गोमाना दंमोन आरो बिनि सायाव न'खरनि मानसिफोरा मिसिं केस बोनाय जादोंमोन। उनाव पुलिसआ नायबिजिरनानै बिनि गोथै सह'खौसो सिलचरनिफ्राय बोखांनो हाबाय। मितुनि न'खरनि मानसिफोरा मितुखौ सोरबा दुथांफोरा लांखारनानै बुथारदों होननानै अजद दैखांदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। BPF हानजायाव जायफोर लाइमोनफोरा जयेन जागासिनो दङ बा गोदानै जयेन जादों बिसोर लाइमोनफोरा BPF हानजानि बिबानगिरिफोरनि फिसाला आरो फिसाजो गोजासो आरो फिसालाफोरासो जयेन जादों होननानै लुम्बुथुर बर'आ फोरमायदों। बारग' बिअ अमर सिंह ब्रह्मआ EM राकेश ब्रह्म बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि हेंथायै क'क्राझारनि CGM बिजिरसालियाव गसर होनायखौ दिनै बिजिरसालिया फोजोबबाय होननानै फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौनो जों बुंनांगोन। जाय समाव खौरां बिजोंखौ जे उदाङै खामानि मावनो थाखाय नैबे स्कप होयो, दा बे बिथिङाव जोंखौ जे बिथां अमर सिंह जे ब्रह्म बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जोंखौ केस होनाय जादोंमोन आरो बेनिनो गोबां खेब जों कर्टआव फैनो गोनां जादों। जोबोद खस्थ' जों मोनदों आरो बर'फोरनि गेजेराव जे खौरां बिजों होनो बुङोब्ला बिराद खम, बिराद खामानि मावग्राया बेवहाय इसेल' बिबां। दा बे बिथिङावबो जाय बिथांमोना जोंखौ केस होदों बा अमर सिंह ब्रह्म बायदि बिथांमोना जों जोबोदनो दुखु मोनदों आरो बेनि बेलायाव दिनै जार्जनि जिखिनि क'क्राझार नैबे CGM आव जों बेवहाय फैदों आरो बेवहाय जार्जआ जों फोथायनाय दंमोन जे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया कुनु रायजो राजाफोरनि थाखाय इफेक्टेबल नङा, थामहिनबा बिथांमोननि जे खहा गोनां जे मावाखै जोंहा फोथायनाय दंमोन आरो बेबायदिनो दिनै क'क्राझार CGM आ दिनै जोंखौ नैबे बेलायाव केसआव जोंखौ रेहायबाय, थामहिनबा बिथांमोना जेबो जोंनि सायाव अजद गैया। दा बे हिसाबाव जोंखौ दिनै बिथांमोना खालिस खालामबाय। दा बेवहाय जों बेखौनो बुंनो नागिरगोन, दा जाय बिथांमोना जों खोनानो मोन्दों बिथां अमर सिंह ब्रह्म बिथाङा गोबां खेब बिदिनो खौरां बिजोङाव बिथाङा प्रेस मिट होयो। दा बेखौबो जोङो बिथांनि जिखिनि प्रेस मिट होनाय जों बेखौबो जों पाब्लिश खालामो। जोंहा बेवहाय गोनो गोथो गैया, जिहेतु जोङो रायजो राजानि थाखायनो जों खामानि मावदों। दा बे बिथिङाव जोंखौ जिहेतु बिथाङा एगेन्स्ट बायदि साननानै जोंखौ जिहेतु बेरेखा साननानै बिथाङा केस होनाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आरो हयथ' जोंनि बर'नि जे खौरां बिजों बे खौरां बिजोंखौ बिथाङा नाख्रेबनो बायदि नाजानाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा। आं बेखौनो खावलायगोन, जोङो मोनसेबो बा राजखान्थि हानजाजों बा थाफानानै जों खामानि मावा, जों उदां गासैनिबो थाखाय जोङो दा बेवहाय खौरां बिजोंखौ नों BPF सोरबा UPPL सोरबा कंग्रेस सोरबा BJP होननानै साननाया बिथांमोननि थाखाय जोबोदनो लोरबांथि होननानै आं बेखौ बुंनो नागिरगोन। मानोना दिनै जोङो खौरां बिजोङाव खामानि मावदों, गासैनिबो थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो बेवहाय सोरबा गोनो गोथो सानलायनाय सोरबा बेखौनो बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों लोब्बा दं होननानै माखासे मानि जुदि गावसोरनि जे बेनिफिटनि थाखाय बा गावसोरनि जे मुलाम्फानि थाखाय फोजोबस्रांनो नाजानाया बा खौरां बिजोंखौ फोजोबस्रांनो नाजानाया जोबोदनो लासिंसिं बाथ्रा। दा बेवहाय आं नैबे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन जे आरो बेवहाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो होनांगौ। दा अमर सिंह मोन बायदि सार बिथांमोनखौ जों सनमान खालामो, सिनियर मानसि बिथांमोना बर'नि गेजेराव बिथाङाबो सासे गियानि मानसि होननानै जों फोथायो। दा बे बेलायाव आं बेखौनो खावलायगोन, दा गासैखौबो नैबे बेलायाव खौरां बिजोंखौ राजखान्थि हानजाफोरा गावसोरा जि बुंलायो बुंलायथो, सोरबा दैदेनगिरिजों दैदेनगिरि जि बुङो बेजों बुंलायथों बा बेजों केस होनांगौ बिथांमोनजों गावजों गावबा गाव होलायथों, नाथाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो थाखाय स्कप होनांगौ। मानोना जों दिनै बे केसआव जों मेन्टेलि जोबोद प्रेसार मोन्दों, जोबोदनो जों खस्थ' मोन्दों। प्राय बेवहाय जों बोसोरसे जों बेयाव फैनो गोनां जादों, बोसोरसे जों जुजिनो गोनां जादों। जों जिहेतु खौरां बिजों हिसाबाव जों खामानि मावदों हिसाबाव जोंना फैसा थाखाबो बेफोरबायदि गैया। फैबाय थायोब्ला जोङो उकिलनो जों होनो गोनां जायो, फैबाय थायोब्ला जों बे खरसा जायो, थांलाय फैलायनि थाखाय खरसा जायो। दा बेवहाय मेन्टेलि प्रेसारजों लोगोसे नैबे फाइनान्सियेलिबो जोंहा
गोबां प्रेसाराव गोलैदों थ' बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाखौ दैदेनगिरिजों दैदेनगिरि बुंलायनायखौ गावबा गाव जुदि केस होलायनो बा लिगेल एक्सन लानोबा ला खिन्थु खौरां बिजोंनि जिखिनि दङ चेनेलफोर दङ जोंनिल' नङा बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बेखौल' बुङाखै आं गासैखौबो खौरां बिजोंनि खामानि मावग्राखौ इभेन जों जिहेतु अनारशिप दा बेनि अनगायैबो जाय खौरां बिजोङाव खामानि मावग्रा रिपर्टारफोर दा बिथांमोनखौबो उदाङै खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ आं बेखौनो खावलायगोन आरो मोनसेल' बाथ्राखौ आं लास्टआव बुंगोन जे गासैबो नैबे जाय बिथांमोना BPF राजखान्थि हान्जाखौ दैदेनदों UPPL राजखान्थि हान्जाखौ दैदेनदों बिथांमोनखौ जोंनिफ्राय खौरां बिजोंनिफ्राय थामहिनबा जोंनि चेनेलनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे बिथांमोनखौ जे जिखुनु केस होनोब्ला गावबा गाव जे लिडारफोरखौ बुंलायनायफोरखौ बेखौ नायनानै नोजोर होनानै जोंखौ जे खौरां बिजोंनि जिखिनि सुबुंफोर दं बेखौ दोननांगौ आं बेखौ खावलायगोन आं बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।